I think बे जर्नीया गोलाव बिराद टाइम नांगौ एग्जामिनेशननि पैटर्ना ओरैबायदि प्रिलिम्स जागोन बिनि मास मोननै मोनथाम उनाव मेन्स जागोन बिनि मास मोननै मोनसे उनाव इंटरव्यू जागोन सो बिराद पेशेंस फरायनांगौथ' फरायखानांगौ खिन्थु पेशेंस परसिवरेंस पजिटिव एटिट्यूड दोननाय बोसोरै बोसोरै फरायनाय पास जानाय फेल जानाय बेफोरखौ मैनेज खालामनो थाखाय निजानि इमोशन्स मैनेज खालामनो थाखाय बेफोर एसे स्टाफ T1 नि एन्डआव स्टार्ट खालामदोंमोन जेला आं पोस्ट ग्रेजुएशन जोबनानै आं दिल्लीयाव थांदोंमोन कोचिं लानो ओमफ्राय बिनि बोसोरसे जोबनानै न'आव फैफिननानै आं सानबाय BTR नि एग्जाम दंमोन नालाय बे सुपर 50 थ' होनाय नायनो आरो थांफिननानै दिल्लीयाव थांफिननानै एसे पलिश खालामनो निजानि फरायनायखौ मोनसे रुटिनाव थागोन कोचिंआव थायोबा थ' बे हिसाबै मोजां मोनदों बे स्कलारशिपआबो बहुत मानसिखौ हेल्प खालामदों बिराद बे मोजां इनिशिएटिभ जोंनि एरियायाव जेराव मानसिनाव टेलेन्ट दं खिन्थु अपरचुनिटिस गैया माखासे आरो गाइडेन्स होग्रा रावबो गैया लुगैबाबो मिथिया माबोरै मा खालामनांगौ स' बिदि जेला गभर्नमेन्टआ पजिटिभ इनिशिएटिभ्स लायो थ' बे जोंनि इयुथनि थाखाय मोजां जेला जोंनि फिउचारा आरो डेभेलप जालांगोन आरो बिराद इम्पर्टेन्ट माने कन्सिस्टेन्सि थानांगौ कि एभरिडे बिसिबां फरायनांगौ बिसिबां आवार्स मान्थलि टारगेट थायो विकलि टारगेट थायो सिलेबासखौ सिन्स सिलेबासा बिराद वास्ट माने एनी सिभिल सार्भिसेस एग्जाम द सिलेबास इज very vast very dynamic सोलायबाय थायो आरो माने current affairs को नायबाय थानांगौ prelims ना preparation ना बेलेग mains ना बेलेग so strategy बानायनानै आरो consistently 8 hours 10 hours फरिखानि आगोलाव एसे बुरजा माने एसे बांसिन hours होबाय बे हिसाबै खिन्थु consistently patiently maintain खालामनांगौ first and foremost आंनि family आंनि parents आंनि relatives आनो जा cousins बयबो गावबा गावनि capacity हिसाबै support खालामदों not just financially emotionally also I had a lot of support from them माने second attempt so माने आंखौ nervous जानाङा होनदोंमोन मोजाङै जागोन जालांगोन नों confidence को maintain खालाम आरो friends आंनि friendsफ्राबो बहुत support खालामदों जेला माने anxiety थायो कि मा जागोन मा जाया रिजल्टआ so आंनि friends and family को आङो credit होगोन बेखौ आंनि एडभाइसआ जागोन कि निजानि ड्रिमखौ मालाबाबो गारनाङा मोजाङै फेलियर्सआ फैगोन unless you fail you will not succeed and don't be afraid to make your own independent choices आंनि सक्सेसखौ I feel मोनसे गिदिर रिजनमोन कि बे ड्रिमा आंनिमोन सो आङो डेडिकेशनजों पेशेन्स डिटरमिनेशनजों बेखौ फलो खालामदों आरो दिनै बाय गड्स ग्रेस I was successful so गावबा गावनि एम्बिशन पेशनखौ मालाबाबो गारनाङा आरो हेल्प ला जेसेबां नांगौ माने फ्रेन्ड्स फेमिलि एनिथिं जस्ट टेक हेल्प एन्ड गेट वेयर यु वान्ट टु बी बिराद टाइम नांगौ एग्जामिनेशननि पैटर्ना ओरैबायदि प्रिलिम्स जागोन बिनि मास मोननै मोनथाम उनाव मेन्स जागोन बिनि मास मोननै मोनसे उनाव इंटरव्यू जागोन स' बिराद पेशेंस फरायनांगौथ' फरायखानांगौ खिन्थु पेशेंस परसिवरेंस पजिटिभ एटिट्यूड दोननाय बोसोरै बोसोरै फरायनाय पास जानाय फेल जानाय बेफोरखौ नांगौ स्पेशली जोंनि एरियायाव जेराव मानसिनाव टेलेन्ट दं खिन्थु अपरचुनिटिस गैया माखासे आरो गाइडेन्स होग्रा रावबो गैया लुगैबाबो मिथिया माबोरै मा खालामनांगौ स' आंनि एडभाइसआ जागोन कि निजानि ड्रिमखौ मालाबाबो गारनाङा मोजाङै फेलियर्सआ फैगोन